আমি क'क्राझार फाइलाम नाखि बन्दो Yes. Hello guys. जोङो दङ सुदेम स्ट्री लड्सआवहाय बेनिफ्राय दायो जानो थांगासिनो दङ क'क्राझार टाउनाव गुड इभिनिं गाइस फ्रम क'क्राझार टाउन सेक्रेटारि अफिस दा आं दङ लोगोनि रुमाव जोंनि दङ आदय आमार महादय बेनिफ्राय मोनसे बाथ्रा बे जाबाय बिल्डिंआ बुहुत बांला माने खालटां खुलटां खोलैबाय थायो आरो बैयावबो खोलियो ओमफ्राय दा बेयाव रावबो नुवा इयावसो उन्दुयो दा खिथागोन आं र' दिनारा बेयाव दिनैहाय दिनारा बाव आरो दा बुदा दङ जाहैदों बेयाव बिल्डिंआ गोजौ आरो बियो ओइ दंमारो ना मोदाया फाइनालि ओंखामा सफैबाय जोंनियाव आब'नि अननायाव ओइ गाइस जोंहा थांगासिनो दं दायो इउनिभार्सिटि नाथाय ओइ मा गैया डटपेनानो गैया आइबु दङ आइबु गार्लफ्रेन्डनि आइबुआ फैफादों बेजोंनो लोगोनि फैयै फैयै फैनानै फ्लाइअभार मोनफैबाय दिरिबिल थांगासिनो दङ फाइनालि सफैलायबाय लांदां जायगायाव दंफांबारियाव ना मा होनो देब नंगौ उपाय गैला बैथिंहाय गंनै फैगासिनो दङ गारि दा जों फैग्रोबाय मानो होनबा जों बस ओइ मिनि माबोरै मोनदों मोजां आं दिनैसो फार्स्ट टाइम फाइनालि फार्स्ट टाइम बाथौ केराइ रिजर्टआव सफैबाय बच्चन दिल को छोड़ाना बे जाबाय गिला थावख्रि ओहो थाबाय बरिया नुदों बहुत मोजां मोनदों फैनानै जायगाखौहाय माने पुरा फ्रिडम मोनदों आरोना फार्स्ट टाइम फैबाय नेक्स्ट टाइम फैबावगोन बै गोजौ गाखोगोन दा ओरैनो बस दा फैनानै मोजां मोनदों रायजो राजा नोंथांमोन फैबावगोन नेक्स्टआव बै सासे हेल' हेल' बेजोंहाय सुइमिं पुल दङ बेजों थांनाय नायो र' आयौ खम गुसु बे गोजां बोथोराव एक्सुवेलि हराव फैबा बेस्ट मानो होनबा लाइटिंनि थाखाय मोजां बैना सुइमिं पुला जोङो दायो सुइमिं पुलावहाय दसे नायनोसै बे ओरै नायनो हागोन नै बेकग्राउन्डखौ माबायदि खम गुसु जादों बारजों आयु गिलु बालुनो अह' बेयावनो सानावबालाय मोजां नुगौमोन आरो बारसोमलाय नै रायजोफोर खेराइ बाथौ रिजर्टनि भिउआ बेबादि पुरा वेडिं गोलाव बेबादि नुगोन आरो नै रायजो राजा नोंथांमोन ओरैबादि मोजां नै बेखौ ओरैबादि फसायबाय बे दंफांखौ मा होनो आं मिथिया खिन्थु गायगौमोन आं बेखौ ओरैहाय नै गासिबो लोगोफोर गोजा क'क्राझारनि चिरांनि अदालगुरि फट' लानोनो गारबावबायसो जाहैदों जेकेटखौ खम जारला फट'नि थाखाय मा अबाव दानाय होआ नोङो जेकेटखौ मानो गारखो फट' लानो थाखाय बडि दङ नालाय नै अ माय डग भिउआ बेबादि आरोना गाइसमोन दा लोगोफोर आं फार्स्ट टाइम बेयाव बाथौ खेराइ रिजर्टआव फैदों बिनिफ्राय आं सिगाङावनो फैनो सानदोंमोन नाथाय सम मिलायाखैमोन दा दिनैहाय सानडे नाइट प्रग्राम जायो डीजे जागासिनो दङ नै बेवहाय फट' आंखौथ' रावबो लाग्रा गैया ओंखायनो आङो लाथ'लालै दे जेबो नङा नै फट' पस्टखौ बिदि होयो जाहैदों आंथ' बारा बुजिलायलाङा बेबा मा फोरमायनाय जादों ओइ मा फोरमायदों मिनि होननानै ना फट'आव मोनसेबो बिदिनो माने मोजां फट' हायो खालामनो हायो मालाय फट' दिखा जाबा मा फोरमायदों बे बिदिनो हरनाय मा फोरमायखो जेनेबा आंथ' बुजिला आं जास्ट खेब्बाय आरो थैनोबो फसायाखै बे फट'खौ
Ada, Danguria. Pose bhai na? Pose agi bhi on camera ke pose deng bhai. Ile. To ini pose bhi. Ore foto lana यसले गासिनो आंखौ बारा फोटो इन्ट्रेस्ट गैया जायखि जाया आं बेयाव फैनानै मोजां मोनदों नेक्स्ट आव फैबावगोन आं ओइ फटो लाभार फैबावबाय सासे भिडिअ लाभार फटो लाभार नङा गावसोरल' साहा लोंबाय लोगोफोर साहा गावसोरल' सासे भिडिअ लाफैगासिनो नै गैलेक्सी डांस करके आना ठीक है डांस करके आओ नाच के आना ये मिनी ब्लॉग का चाय का हमारा चाय लेके आना चाहिए ना हम लोगों के लिए ये मिनी ब्लॉग का कौन सा वीडियोग्राफर मिनी बोरो गर्ल मिनी का वीडियोग्राफर मैं हूँ ये देखिए गाइस फॉर्म जरला काशी में सिनेमैटिक चलो फोटो खींचता है अभी कैसा लगा आके पहली बार आई हूँ बहुत अच्छा लगा बहुत सुंदर सच में पहली बार क्या हाँ सच में पहली बार Oh हम my लोग God. आते ही नहीं है यहाँ पे लेकिन आज आई तो बहुत अच्छा लगा बहुत सुंदर है यहाँ का नज़ारा भी बहुत सुंदर है हम फिर से कभी आएंगे कभी दिन जब आना होगा तो अच्छा तो इस खुशी के लिए खुश खिलाओ हमको पैसा नहीं है बेक है सैलरी तो तुम लोग अभी कल आया है अरे कॉलेज के लड़की ने का ना दे वीडियो होय गोलांना जल तो थांग दियाव जय दुत्रनसै सानावबा दुत्र जागौमोन लड़की हो मोसादों माथो दा जोङो खखा चेम्बाराव सफैबाय बेवहाय अर्डार दङ मिथिंगा खननाय मोसानाय सोरबा मोसागासिनो दङ गान खनगासिनो दङ बेवहाय फास्टफुड जानोसै देवटा कफिखौ लोंसोदां ना ब्रादा मोजां मोनदों ना बस Yes आं दा उनावसो भइस अभार होगोन ओरैहाय मोसागासिनो दङ